दा मोनसे मेथाइ बे बैसागोथ' नङा माबा निउ इयारनि सनाफोर खाथि पिकनिक जानाय बेथ' बयनिबो फेभरेट एबार थारमाने बे शुटिं खालामहैनायाव जों ओरैबायदि जादों बेखौ जों माबायाव लाहैदोंमोन नालाय अरुणाचलाव लाहैदोंमोन बे अरुणाचल नङा माबा बालुंफु होननाय जायगायाव लाहैदों बालुंफु बेनिफ्राय बालुंफुआव थांनानै दा बेफोर मेथाइखौ गोसोखांबा बेखौ गोसोखाङो आरोखि आं ओरैबायदि बेफोरबायदि जाथायखौ खिन्थु जोंहा दामनानैथ' मोजां मोनो खिन्थु सिगाङाव मा मा जादोंमोन जोंथ' मिथिला बिराद माबा जादों बे समाव आरो बेनि अनगायैबो आदाया माबाफोर बबेबा मुभि माबानायफ्राव एक्सिडेन्टफोर माबाफोर जादों नामा जेनेबा एसे जेनेबा बबेबा माखासे जायोना बुलायनाय थुलायनाय मानायफ्रावहाय दा बेफोरबायदि बुलायनायावथ' आं बिदि जायाखै माने ओरैनो आंनि बुलायनायाथ' ओरैनो सिम्पोल नर्माल माबासो लायो नालाय इसेबां बिदि माबाद्राय जायाखै आरो बेनि अनगायै माबाफोर गोसोखांथावथाव माबाफोर इभेन्ट जानाय दंमोन नामा माबाफोर जेनेबा माबाफोर बबेबा मोनसे शुटिंआव बबेबा फिल्मनियावहाय गोसोखांथावा मोनसे बै माबायाव जाबावदों सराइबिलाव दंमोन मोनसे जोङो उदां रोमै रोमै बेखौ लाहैदोंमोन मेथाइ दोंसे थारमाने ओरैबायदि जादों बेहाय माने हाजो नालाय भुटाननि बे हाजो माबायाव लादों नालाय ओमफ्राय बेजों मोनसे दै दं संकस नामा संकसथ' नङा बे सराइबिलानि मोनसे मा जायगा होनोमोनथाय जेब्लानाखि जों शुटिं लानो थाङो फुङाव थांबाय नालाय 10टा 11टासोआव मोनहैबाय जेनेबा जों बे दैजों थांदों नालाय दैयाथ' नों बे समाव गोरान जेबो गैया जोंथ' बारलांबाय दैखौ दाना शुटिं लायै लानानै दसे उनावहाय मा जाखो एसे अखा हाबाय जै अखा हादोंबो दैया मालाबानो गोजौनिफ्राय गोलैबोबाय आरोखि मिनि बासआ गारि गंनै नालाय बेखौ खुनुरुखुम बारहोबाय बै एलट' गंसे दंमोन दैयाथ' दाना बारजाला दसे लोमजोब्बाय आलदा साइडजों दं जों बे खारै बारला जोब्बाय खुनुरुखुम ओमफ्राय बे गारिया बै मिनि बासआव फाथायाव रोखाबाय बे एलट' गंसे दंमोन नालाय बे एलट'खौ खुनुरुखुम बेखौ मा खालामनानै मिनिट दै साजोंनो बोरैबा बे माबाथारनानै खुनुरुखुम बारबोनो हादों जों माने ओरैबायदि सिचुवेसन जादों ओमफ्राय नायदो नों जों थांबा जेबो गैया दैयानो गैया जै अखा हादोंबो भुटाननि गोलैयोना मायोनो जों एसे अखा हाबानो फैयो खेबसेनो लोमजोब्बायबो फाथा हास्लाबासै बेबादि मोनसे जादों आरोखि बे गाना मा मेथाइमोन दा उदां रोमै मेथाइ बे आंनि नाजिबोला होननाय मेथाइमोन आरो सिनेमाया बेबो मोजां मोनदों आङो बेखौ रायजो राजाफ्राबो मोजां मोनदों आं बिराद मोजां मोनदों बे सिनेमाखौ बानायनो मोननानै नोंथाङा नोंनि फिल्मखौहाय गले नायफिनगोन ना नायफिना बबेबा समाव नायसिनो मबाइलाव नायो आरो ओमफ्राय नायफिननायावहाय जेनेबा बेवहाय ओरैबायदि खालामा जागौमोनदां बिदि सानफिनो ना जेनेबा माबायदि सानो जेनेबा नायनानै नंगौ माने एखमबा डाइलगफोरखौ मिलाया मोनोबा जानला मोनलै बे ओरैसो खालामनांगौना बिदि मोनसे माबा फैफिनो आरोखि बे एक्टिंखौ नोंथाङाबो बै कमेडियान एक्टर मा होनो रामसिंला बिथाङाथ' थैनानै थांबाय नोंथाङा बेजों खनसेबो माबाफेराखै ना बेजों खनसे मोनदों बेखौ बै आदा सुबुननि मोनसे सिनेमा दंमोन लाजिबा खाजि माइ नाममोना बेहायनोमोन लाजिबा खाजि गोमायो ना मामोनथाय लाजिबा खाजि गोमायो बेहाय मोनदोंमोन नामाथाय मोनदोंमोन ना ओमफ्राय बेखौ बे खनसे आंनि सिगाङाव फोरमायदोंमोन आरो बबेबा मोनसे शुटिंनाव बबेबा आखाइनि सिजोबबाय होनजादोंमोन ना बेफोरबायदि ओमफ्राय आदानाथ' दासिम बेबायदि एक्सपिरियेन्सथ' गैफेरा जेनेबा एकदम गाज्रि रोखोमनि जखम जानाय मानाय बिदि जायाखै आरो ओमफ्राय दासिमावहाय नोंथाङा माबायदि जेनेबा शुटिं खालामनाय माबाय शुटिं खालामखांनानै जेनेबा माखासे अनेक बायदिसिना एक्सपिरियेन्स मोनो गुबुन मानसिफोरजों गुबुन एक्सपिरियेन्स मोनो दा बेफोरनि अनगायैबो नोंथाङा जेनेबा गुबुन फिल्म इन्डास्ट्रिनि गेजेरावहाय जोंनि बर'फोरनि जेनाखि गुबुन जेनेबा केमेरा खेबग्रा एक्टर एक्ट्रिस सिंगार दा बेफोरनि गेजेराव नोंथाङा बिसोरखौ माबायदि गोरोबलायनानै थाजानो लुबैयो गावबागाव जिफोन डेन्स होन बैसोरसो खालामजोबो जोंहा जोंनि माबाखौल' एसे बे एक्सप्रेसन मुडखौल' आरोखि एक्सप्रेसनखौल' जों माबानो हानांगौ आरो ओमफ्राय मोनसे कुइसना जाहैबाय माने जेनेबा मुभिनि अनगायै बै मोसानायफोरावहाय एक्सप्रेसनखौथ' बिराद मोजां नांगौ ओमफ्राय माने आगोल समनि खोथा आरो जेनेबा नोंथाङाथ' आगोल बांसिन बानायोमोन नालाय दा बैफोरावहाय जेनेबा लाइफआव माने मानसिनियाव मोजांबो जायो गाज्रिबो जायो खनसेनि बिदि जाबाय थायो जेनेबा दा जेनेबा नोंथांनि गाज्रि जानाय समफोरावहाय नोंथाङा जेनेबा गाबोन शुटिंआव थांथारनांगौ ओमफ्राय नोंनि मुडआ थिग नङा ओमफ्राय नोंथाङा मा बेफोरबायदि जाफेरबाय नामा आगोलहाय बिदि जायो जानाया एसे एनैया जाखायो खिन्थु थेवबो उफाय गैयाना नोङो हजोंहाय
स्पटआव शुटिं समाव नोङो बैफोरखौ नोंहा पार्सनेलि नोंनाव मा जादों बेखौ नों दसे समनि थाखाय बावगारजोबनांगौ जानानै फैयो माने बाहेरायाव मिनिफ्लानांगौ गोनां जायो दा माखासे बेबायदि एक्टिं खालामनाय मानायाबो जोबोद गोरलै खोथा नङा माने सिंनिफ्राय फैहोनांगौ माने एक्सप्रेसन जाहोनानै सोरबा सासे मानसिखौ गाबहोनांगौ बेयोथ' गोरलै खोथा नङा बेयो जोबोर माखासे साननो गोनांगौ बाथ्रा माखासे फैफानाय आर्टिस्टनि माबायानो आलदा आलदा थाखायो नङा होमबा औ दा जोंहा दा जों गोबां माखासे सावथुननि सोमोन्दैबो माखासेफोरनि सोमोन्दै रायज्लायबाय दा जोङो जोबनायावहाय माखासे दहाय जेनाखि यंगस्टार्सफोरनि सायावहाय जों बाथ्रा रायज्लायदोंमोन दा नोंथाङा लास्ट मोनसे फैबाय थानाय जोंनि इयुथफोरखौहाय माबा मोनसे माबायदि मोजां जाजानो लुबैयो बेखौ मोनसे मेसेज होबा गाहाम जागौ आरो आं बेखौनो लुबैयो जाहाथे दाथ' नंगौ दानि माबाया माने जौगानायनि मोनसे माबा जानानै फैगासिनो दङ मबाइलनिफ्राय लानानै फरायनायनिफ्राय लानानै खिन्थु बेजों लोगोसे गाज्रि माखासे माबायाबो हाबबोगासिनो दङ जाहाथे बै मोजां लामाखौ लानानै गाज्रि लामाखौ जाहाथे लाया दा नुयो बिराद माने गाज्रि बुस्थु लानाय बाइक सालायलाबायनाय दाथ' बिराद एक्सिडेन्ट जानायबो खोनायो आङो नुदोंबो मबाइलावनो नुखायोबो जाहाथे बेबायदि जानो नाङा लोंला जाला खालामनानै बाइक साखावलाबायनो नाङा बिमा बिफा जेखौ होनो बेखौ मानिनांगौ दिनै जेरावबो दा थांसै होनबा थांनो नाङा न'आवनो थानांगौ फरायनायाव गोसो होनांगौ बे आरोखि दा बेबायदिनो जों आदाजों गोबां माखासे बाथ्रा सावरायबाय दा जोबनायाव जोङो आदाजों लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आदाखौ लोगोसे आंनिफ्रायबो राजाखुंगुर चेनेलनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय रोजासे साबायखर बावबाय आंखौ बेबायदि रायज्लायनो खाबु होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आदानिसिमबो आरो जोबनायाव आं बेखौनो आसा खालामो आदाया फैबाय थानाय समावहाय मोजां देहा आरो गोग्गो साननाय हनायजों थांबाय थानो हाथों आरो फैबाय थानाय समाव आदाया साबसिननिफ्राय हामसिन मोजां मोजां मुभि एलबामफोर दिहुनलांबाय थानो हागोन आरो बाहागो लाबाय थानो हागोन होननानै मिजिंथिबाय गोजोन्थों खुलुमबाय